Hai लोगो नोंथांमोन फिन खनसेबाव नोंथांमोनखौ आंनि बे गियान बक्स इउट्युब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनांगोन। भिडिअआनो जाहैबाय थांनाय एपिसोडआव जों मोनसे सल'बाथा खोन्थादोंमोन। बेनो जाहैबाय सानै बोराय आरो बुरै आरो मासे सियाल बिनि सल'मोन। दा जों बेखौ सल' खोन्थादोंमोन। दा बिनि नैथि खोन्दो सल'खौ आं दिनै लानानै फैलायबाय। दा बिदिब्ला जों सल'खौ मानिफ्राय थाबथायामोनलाय? औ सल'आ मानिफ्राय थाबथादोंमोनलाय? बोराय आरो बुरैया सियाल खि फबनानै गालांनायखौ आखाइजों बुरलाजोब्बाय। नंगौना नङा दे? गन्थङावबो नांदों आरो बिनिफ्राय माबि गन्थं मोखां गासिबो नांजोब्बाय ना। बिनिफ्राय बिसोरनियाव मोनामग्लुंजोब्बाय ना। दा बेनिफ्राय थादों सल'आ। दानिया जाहैबाय बोराय आरो बुरैया दुखु गावसिनि आबादा जे देग्लाय जायासै नस्थ' जाबाय बेखौ लानानै बिसोरो न'आव थांफिनबाय। जोबोद दुखु मोनबाय बिसोरो। दा बिनिफ्राय बिसोरो थांखि लादों जे एबाराव सियालखौ सानसे नङा सानसे साजा होनानैसो बिसोरखौ गारगोन नङा होमबा? मारै साजा होगोन दे? मारै साजा होगोन? नोंनिबा माजों साजा होगोन? लावथिजों। गियान नोंनिबा लावथिजों बुगोन। नायनि बोराय आरो बुरैनाव मा थाङै थांबाय बिदिनो बावगारलायबाय गावबागाव मुखुब। बोराय आरो बुरैयाबो बायदिसिना न'खरनि हाबा हुखाखौ लानानै बोथोरनि खामानिखौ लानानै मुखुब जाबाय। दानिया एबार सानसेखालि मोनसे गोसोखांबाय। आंथ' दाखालि थारुन गायनाया जोबोर नस्थ' जाबाय नङा होमबा? दा बेखौ जों खिथेर होखारनांगौमोन ना। एबार आइडिया फैबाय, गोदान आइडिया फैबाय। मिथिगौ ना होननानै बोराय आरो बुरैजों रायज्लायबाय। बुरैयाव सोंबाय बोराया, बुरै नों बे आइडिया मा बियो मिथिगौ ना? मिथिनो लुबैदों नामा नोंलाय? नोंसोरलाय मिथिनो लुबैदों ना लुबैयाखै? लुबैदों। नाथाय खोन्थाया दानो बोरायनि आइडिया मामोन बेखौ दानो खोन्थाथ'वा। अब्ला नोंथांमोना नायला मोजां सम, बोथोराबो बिराद मोजां। बे गावनि आइडियाखौ बाहायनो नागिरबायलै। आइडियाखौ ओइदिनखालि बिराद गोथाव फिथा लारुबो सावबाय, फिथाबो सावबाय, एन्थाबबो सावबाय, सिथावबो सावबाय। मोनामफुंजोब्बायलै गामि दरसे। मोनामगोना मोनामा दे? मोनामो। साइमन मोननाव सावबा ओरै जोंनिथिं मोनामगोना मोनामा? मोनामोना? जोंनाव सावबालाय साइमन मोननाव मोनामगोना मोनामा? बयबो जानो लुबैजोब्बाय आरो मा। नोंलाय जानो लुबैगोन ना लुबैया? गियान लुबैगोन ना लुबैया? लुबैयोना? दैखौ थिनखाबाय बोराया। अनखौ अबेहाय देनांगौ? एकदम लामानिफ्राय दा नुहुरनाय जायगायाव देनो थिनबाय। बुरैयाबो लामा गुदियावनो बयबो नुहुरनाय जायगायाव थानानै उवालाव खाथाव हारसिंनो देबाय थाबायलै ना। ओमफ्राय बोरायाबो बिराद मोजां दाउसा मासेखौनो लानानै बियो मोनामदावजोबलायबाय। थिग बिदिनो खदै गजोबनोसै बयबो। गोथाव एवबायना बयबो जानो लुबैजोब्बाय। दाना सियालनि गन्थङावबो हाबहैबायलै मोनामनाया, मिथिबाय? ओमफ्राय बेथ' बै बोराय आरो बुरैनिसो एवथारनाय। लायै बोरायनाव फिथा एन्थाब सिथावखौ जानो फैबाय। दानिया बोराया अबाव थाखुमादों मिथिबाय? नै बोराया दरखनायाव थाखुमाबायलै न' सिङाव हाबनानै लावथि गिदिर थंब्रै थंबासो लानानै हाबफैबाय। दानिया बुरैया ओरै दस्रा न' खाथियाव न'आव थानानै नायखुमागासिनो। बोरायाबो दलर न' सिङाव थानानै लावथि थखन लानानै जमगासिनो। ओमफ्राय दाना लासै फैनानै माबाया सियाला मासे गेन्द्राद्रा सियाला हाबजेनबाय न' सिङाव। ओमफ्राय दाना बुरैया होनहरबाय, मासे हाबबायहाय बोराय होननानै बुंहरबाय। सिरि फैनानै आरो मासे थेफयफयया आरो हाबबावलायबाय। हाबनानै बिसोर खुथुम खादां ख्रिं ख्रिं दां गोलैलायनाय, थोरसि खुरै गोलैलायनाय नागिरबाय। अबाव खोबनानै दोनदों बे माबायाब्रा सियाला।
बोरायनियाव बे फिथा सौराय बेफोरखौ नागिरहैबाय ओमफ्राय दाना बुरिया होनबाय ओमफ्राय दाना बुरिया होनबाय मासे हाबबावबायहाय बोराय ना मासे गायें गुयें बुरे माबाया सियालानो फैबावलायबाय दाना बेबो थ्रोब हाबनानै दाना बेबो दाना खुथुं खादां नागिरबाय रुम सिङाव बे माबायाबो सियाल मासे बावाबो 3 नाम्बाराबो ओमफ्राय गुदुं गादां माने नागिरजोब्बायब्रा बेखौ बेयाव सौदावलाय बेयाव माबालाय बेखौ सिथावा बेखौ नागिरजोब्बाय आरो दाउबो सावदोंना बोराया दाउ ओंख्रिखौ अबाव दोनदोंलाय बोरायालाय बिदि होननानै नागिरबाय थाबाय ओमफ्राय दानिया बेबो माथाम जाबायना आरो मासे फैबावबाय एबारना एकदम सेंग्राग्रा सियालानो फैबावबाय दाना एबारावसो दाना बियो माबे दरजाखौ ओरै ग्लां जोलायबावबायसोलै बोरायनि दरजाखौ ग्रुं होनबाय दाना बोराया बागदावलायबाय दाना दर खनायाव थाखुमादोंमोन ना फिथाफ्रालाय अबाव दं होननानै गावजों गाव फिसा रायलायनानै नागिरबाय बेखौ बोलालाय नागिरजोब्बाय सियालनि लोगोफ्रा माब्रै जाबायना बिसोरो नागिरबाय मोना आरो मासे फैबावगौ दाना बुरिया होनहरबाय माब्रै हाबबायहाय बोराय होननानै खोनागासिनो दं बोराया मोनथियोना बोरायाथ' थाखुमादोंसोना ओमफ्राय दाना बुंबावबाय मासे दंबावोहाय बोराय होनबाय माने बाहेरायाव मासे दंबावो मिथिबाय बे मासेयाव थानाया न'नि सोरगिदिं ओरै नागिरलाय मा दं अबाव मा गैया बेखौ नागिरगासिनो थादों बियो हाबथ'थाराखै बेयाबो थ्रोब हाबनानै नागिरबावबाय ओरै बेबो हाबनानै ओरै नागिरबाय थाबाय अब्ला माबेसे जाखोमोनलाय माबा 5था जाबाय मिथिबायना 1 2 3 4 5 गासै 5था जाबाय सियाला मिथिबायना 5थाबो नागिरबाय ओमफ्राय दाना बुरिया बुंबाय माबा हाबबायहाय बोराय गासिबो हाबबायहाय बोराय दरा फांदोहाय बोराय होनबायलै दाना लोगो बोराया दरजाखौ ख्रे मारिथेबाय मिथिबायना दरजाखौ ख्रे मारिथेबाय मारिथेनाय लोगो गां खेको वाव होनजोब्बाय मानो हौवा होननानै बुंखो दे सियाला मानो बुंखो बोरायजों होजाबाय तखनजों दुब जाबाय ओमफ्राय दाना थखना गंनै बायबाय थखना गंब्रै दोनखादोंमोन मिथिबायना ओमफ्राय दाना थखना गंनै बायबाय ओमफ्राय बेखौ होलाय बेखौ दुब होलाय बेखौ दुब होलाय बेखौ दाम होलाय गन लावथिया बोरायनि लावथि लानाया बायगुलायबाय ओमफ्राय दाना सियाला आइदै आंसोलै आबौ होनबाय ओमफ्राय आंसोलै आबौ आंखौ जेबो दाख्ला होनबाय ओमफ्राय दानिया मा जाखो दाना बोराया नागिरबाय माबेसे बुनो मोनखोब्रा आंलाय माबेसे बुनो मोनखो होननानै दाना बे नागिरबाय न'आव नागिरबाय ओरै खना नागिरबाय नायबाय लोरला फारला गोलैना उन्दुनानै थाजोब्बायना सियाला ओमफ्राय दाना बियो माब्रैल' नुबाय बुरियाथ' माबा होनदोंमोन ना मासेया अबाव थाखो बिलाय नागिरबा थौआवसो थाखुमानानै दं थौनि दोआवसो थाखुमानानै दं आला बियो माबे ओंखाम गोजां दंमोन ना ओंखाम गोजाङावनो हाबनानै थादोंब्रा बियो ओंखाम जाबाय थादोंमोन बियो जाला बेखौबो दाना बुसिन बुबाय ओमफ्राय दाना थौआवसो नाङो मालाबा थौसेयावसो नाङो मालाबा मायावसो नाङो ओमफ्राय दानिया गिलास आरियाबो माखासे बायबाय थेवबो बोराया होथारबायलै मानोना ओमफ्राय दानिया मारैबा थौआव बुनाया थौआव नांनानै दाना बे मासेया बारनलांनो हाबायब्रा थौआव हाबनाया दाना थमब्लेट बारनानै सिला गेजेर मोनबाबो जेबो नाङासै बे होथारबायलै फेक्रायलांथारबाय बे खारनाया ओमफ्राय लामा ससे बारि खनायाव थाहैनानै मा जाखो हौवा के हौवा होननानै गाबफैबाय थाबायलै दाना लोगोफ्रा मा जाखोमोनलाय सियाल मासेनि लोगोआ मा जाजोबखो
बुथारजाजोब्बाय बोरायजों मिथिबाय दा बोरायजों बुथारजाजोब्बाय सिङावनो औ सियाल मोनसेया खारलांबाय हाग्रा बारियाव खारलांफिनबाय बुरैखौ लांबा ओइ बुरै फैदो नै फैदो मासे बारग'लांबाय साला माब्रै बुथारनो हाबाय आं नुबाय नोङो नै बोराय खाख्रेबनि गोहोखौ नुबाय नोङो बुरै दासो गोजोननाय मोनबाय आं बोराया सान्थि मोनबाय एबाराव माना बियो सियालखौ खिथेर होखारनो हाबायना बिनिफ्राय बियो सान्थि मोनबाय एबाराव दा बिदिनो जों सल'आ बेखिनिनोमोन दिनै जोङो सानै बोराय आरो बुरैनि सल' सानै बोराय आरो बुरै आरो मासे सियालनि सल'खौ जों खिन्थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों गोबां मिथिनो गोनां बाथ्रा थायो जाय सल'फोरा माने उन्दै गथ'फोरखौ बोसोन होनाय बोसोनारि सल' दङ गोबांनो आरो गोबां गियान मोननो हायो बेफोरबायदि सल'निफ्राय जों बासि उन्दैफोरनो जों सल'खौ खोन्थालांबाय थानो हायो आरो माखासे गाज्रि आखल आखुफोरखौ होखारनो थाखाय माखासे सल' बाथाफोरखौ रेफारेन्स लानानै खिन्थानानै होनो हायो आरो बुजायनानै होनो हायो आरो बिनिफ्राय गाज्रि आखल आखुनि जायोब्ला माबायदि साजा मोनो माबायदि खैफोदाव गोग्लैनाङो बेफोरखौ जों मिथिहोनो हायो दा बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय दा बेनिफ्राय नोंथांमोन बयबो भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय आंनि गियान ब्लग्स इउटुब चेनेलनिफ्राय रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोना जुदि सोरबा गोदानै बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना जाहाथे सापर्ट खालामो थुलुंगाखां होलांबाय थायो आरो बिनिफ्राय साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै अलाव थुनानै हो अब्लाना माबा मोनसे भिडिअ गोदान होनाय लोगो नोंथांमोननि नटिफिकेसनाव सहैनो हागोन दा बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय